Hello friends, welcome to my channel. दिनै जों नैबे बिजाबनिफ्राय सल' फरायगोन दे. Grandma tell me a story. आबै आंनो सल' खिन्था. सल' लेखानि नामा. बेहाय गुबुन सल' गुसुं सुंद' सल'फोर दङ. उन्दैफोरनि थाखाय जोबोद मोजां. नोंसोर दा गरम बन्द मोनबाय. स्कुलनि बिजाबखौ नोंसोर नायबाय थानो बायो. सम बाहेरानि लेखाबो फरायनांगौ. मानो होनबा नोंसोर माखासे एक्सट्रा नलेजबो मोनो दा नोंसोर बेखौ फरायफायोबा खोनासङोबा रिडिंआवबो इमप्रुभ जागोन प्लास सल'बो खोनासंनो मोनगोन बेजों लोगोसे इंलिशआवबो एसेबाबो इमप्रुभ जागोन आं नोंसोरनो बर'नि बुजायलांगोन बेनो खिताबा गुबुन दङ The Tricky Wolf and the Rats उल्फ मानि सियाल बे खांसियाल नङा बे सियालनि एसे देरसिन बुआ बर'आव मोननैखौबो उल्फखौबो फक्सखौबो सियालखौनो होनांगोन ओमफ्राय रेट्स मानि एन्जरफोर ट्रिकी उल्फ मानि एकदम सालाखि सियाल आरो एन्जरफोर ए उल्फ लिभ नियर ए कलनी अफ रेट्स मासे उल्फा मोनसे एन्जरफोर थाग्रा दन्दर खाथियावहाय थायोमोन बिसिनि कलनी खाथियाव Each night he would see the huge swarm of rats passing by his den सामफ्रामबो मोनायाव each night मानि सामफ्रामबो मोनायाव बियो मा नुयोमोन जोबोद बुरजा फालो एन्जरा गावनि दन्दर सेरजों थाबायलांनायखौ बे नुबाय थायोमोन नुबाय थाबाय नालाय खदै गबाय सियाला खदै गबाय जानो लुगैबाय Soon he began to think of a plan to catch them. दाना बियो मा सानबाय आङो माबा मोनसे खायदा खालामनानै बिसोरखौ हमनानै जानांसिगोन catch माने हमनाय प्लान खालामबाय बियो The rats were fat and fleshy and there were so many of them. दा एन्जरफ्रा जोबोद लोदो आरो मोदोम गोनां मोननो आरो बिसोर जोबोद बुरजामोन If I ate one rat each night I will not have to worry about my daily dinner for a long time, the wolf thought. आं सामफ्रामबो बिसोरखौ मोनायाव माफा मोनजायोबा आंनि मोनानि जानायनि थाखाय दिनारनि थाखाय आं गोबाव समनि थाखाय सिन्था खालामनांनाय नङा उल्फा सानबाय दिनार मानि मोनानि जानायखौ होनो फुंनिखौ ब्रेकफास्ट सानजौफुनिखौ लान्च आरो मोनानिखौ दिनार होनो दे थट मानि साननाय But how could he catch them? नाथाय बियो माब्रै बिसोरखौ हमगोन? The rats were fast and quick. मानो होनबा एन्जरफ्रा जोबोद गोख्रै आरो खरामोन. Any attempt to get at them will scare the whole gang away and then they will never take that route. आरो जुदि बियो बिसोरखौ हमनो हास्थायोबा बिसोरखौ गिहोनानै गासिबो फालोआनो बे लामाखौ नागारनानै आरो बे लामाजों मालाबाबो फैफिननाय नङा स्केर मानि गिनाय आरो रुट मानि लामा At last the wolf thought of a plan. He needed to make the rats pity him. जोबनायाव खायदा ओंखारबाय सियालनावहाय मा सानखो बियो मोनसे खायदा बुद्धि सानबाय He needed to make the rats pity him. सियाला आंखौ बिसोरो एन्जरफ्रा आंखौ अनखांनांगोन पिटि माने अनखांनांगोन सानबाय बियो Then they would not be afraid of him. होमबासो बिसोरो आंखौ गिनाय नङा आंनि खाथिजों फैगोन Once they started to come close, the wolf would have his way. जेला बिसोरो बिनि खाथियाव क्ल'ज जानानै खाथियाव फैगोन होमबा बियो गावनि खायदा बोरायखौ बाहायगोन Thinking thus, the wolf decided to wait for the swarm that evening. बेबायदि साननानै सियाला बिसोरखौ एन्जर फालोखौ नेबाय बे इभिनिंआवहाय बेलासियाव नेनो हमबाय He stood on his hind legs. बे गावनि उननि आथिं थोंनैयाव गसंबाय Closed one of his eyes. आरो मेगनखौहाय थाइसे मोसेबनानै थाबाय मोख्रेबबाय And kept on panting and breathing through his open mouth like a very sick person. आरो खुगाखौ सियं सिनानै बियो जेनेबा हां थोनो
गन्थंजों हां लायालासिनो खुगाजों हां लाबाय जेन'बा साइसआव जोबोद लोमजानायसो आरो बेबायदि अन्थाव बाथाव खालामनानै लाथारबाय गावखौनो मानो होनबा बियो एन्जरफोरखौ बियो नायनानै मासेल'सो हमनानै मोनजागोन ना हथार खरि बे बारसिननानै जायोबा एन्जरफ्राथ' खारगोन नालाय बियो एन्जरफ्रा गावखौ गियैनि बुद्धि खालामबाय आरो सानफ्रामबो गावनि खाथियाव फैनाय बायदि Soon the swarm of rats came pouring down the roads बेबायदिनो बेलासियावहाय एन्जरफ्रा बिनि लामा सेरजों फैलायबाय A very fat rat was their chief आरो बिसिनि सबसे लोदोसिन गिदिरसिना बिसिनि चिफमोन आरो गाहायमोन He was very brave and intelligent and the rats बे जोबोद साहसगोरा आरो इन्टेलिजेन्टमोन आरो एन्जरफोरा respected him a lot आरो एन्जरफ्रा बे गावसिनि लिडारखौहाय जा रेसपेक्ट खालामोमोन सनमान होयोमोन As the rats streamed past the wolf their chief noticed the pitiful condition of the wolf जेला बिसोरो एन्जरा सियालनि सेरजों थाङो होमबा बिसिनि चिफआ गाहाया बिनि अन्थाव बाथाव देहा एबा कन्डिशनखौ बे नुबाय He came near him and asked, Poor wolf, you seem to be in pain. What is the matter with you? बिसिनि गाहाया बिनि खाथियाव फैनानै बेनाव सोंबायनो Poor wolf, अन्थाव बाथाव poor माने गोरिब बेहाय गोरिबखौ बुजायाखै दे बे अनजाथावसो अनजाथाव एकदम अन्थाव बाथाव wolf होनदों नोङो जोबोद साजानानै दं नामा होनदों पेन माने सानाय What is the matter with you नोंहा मा जादों होननानै सोंबाय Nothing with the wolf Nevertheless thank you so much for asking ओमफ्राय nothing माने जेबो जायाखै होननानै मा होनो सिरियै उल्फा बुंबाय Nevertheless दे जेखि जाया माने thank you होनबाय आरो आंखौ सोंनायनि थाखाय होनदों But you do look to be in a bad shape नाथाय नोङो जोबोद गाज्रि देहा अबस्थायाव दं बायदि नुदों नोंखौ होननानै सोंबाय एन्जरनि लिडारा bad shape माने गाज्रि अबस्था insisted the chief ना chiefआ बिसिनि लिडारा बुंबाय थाबाय आरो Look at the way you are standing on two legs नायलाय नोङो आथिं थोंनैयावसो मारै गसंनानै थानांखो एन्जरनि लिडारा बुंबाय I am a lamb replied the wolf I am a lamb माने आङो लेंग्रासो lamb माने लेंग्रा उल्फा रिप्लाइड खालामबाय बुंफिनबाय I am unable to use my front legs आङो आंनि सिगांनि आथिंफोरखौ बाहायनो हाया unable माने बाहायनो हाया front माने सिगांनि आथिंफोर Anyway two legs are enough for me जेखि जाया माने anyway माने जेखि जाया माने two legs आथिं थोंनैयानो आंनि थाखाय थोयो enough माने थोनाय and I don't need more आरो आंनो बिनिफ्राय बाराबो नांला and it looks like you have lost one of your eyes too said the concerned chief आरो नायलाय नोंनि मेगनाबो नोंना थाइसे खानासो होननानै बियो बिराद खेल लाबाय आरो एन्जरा नायनानै ला एन्जरनिया Oh yes but that's nothing औ नंगौ होनबाय आं खानामार बे जेबो अरजाया खिन्थु होनबायनो बियो You can see the world just as well with one eyes थोंसेजोंबाबोथ' नायनानै थानो हायोना आङो होनदों I don't really need to see more आंहा बिनिफ्राय बांसिनबो नायनांगौ गैखाला बिदि होनलायथारबाय माबाया सियाला You are breathing through your mouth exclaimed the rat आयु नोङो माथो हांखौबो नोंनि खुगाजोंसो लायो होनबाय आसुरित मोनबाय आरो रेटआ एन्जरा ब्रिदिं माने हां लानाय माउथ माने खुगा दे It serves the purpose why bother using the nostril It serves the purpose माने आंथ' हांखौथ' लानो हायो मानोथो गन्थं गुदुंखौ खस्थ' होबावनो होनदों nostril माने गन्थं गुदुं and By keeping the mouth open, I can also feed on the air I draw in. आरो आं खुगाखौ गुवारसिनानैनो आं बारखौबोथ' मोनजाखायोना बेबायदि बुंफिनबाय सियाला
That is my only food. आरो बेबायदिनो आं बारखौनो जानानै थानो हायो। मानो होनबा आं थाइसे खानाबो जाबाय, लेंग्राबो जाबाय, लोमजानायबो जाबाय। बिनि थाखाय आङो खुगाजों बारखौ जानानैनो थांनानै थायो होननानै लाबाय सियाला। I don't really need to eat more. आरो बे होनदों आं बारखौनो जानानै थांनानै थानो हायो आरो बिनिख्रुइ आंनो जेबो नांला, जानायखौनो नांला होनदों। I try not to complain. आरो आं बिनि थाखाय जेबो कमप्लेनबो खालामा, रावखौबो आङो खुद्रियाबो आहा बिदि मोनजायैनि थाखाय होनदों। I am just fine the way I am. आं जेरै दं बिदिनो आङो थिगैनो दं। बेबायदि बुंनानै लाबाय सोर? उल्फा, सियाला। The chief of the rats realized that this was a saintly person. दाना एन्जरफोरनि लिडारा शिबआ बुजिनो मोनबायदि बे सियाला जोबोद गोथार, बिराद मोजां सियाल होननानै बियो बुजिनानै मोनबाय आरो। Every evening he took his gang with him to visit the wolf and spent some time with the pious animal who was suffering a lot and yet did not complain. They talked for some time each day and then took leave. दाना एन्जरा बियो बे सियालखौ जोबोद मोजां साननानै बेखौ अनखांनानै बे गावनि फालोखौ लानानै सामफ्रामबो बेलासियावहाय बे सियालखौ लोगो हमहैबाय। मानो होनबा बियो जोबोद खस्थ'आव दंमोन आरो बे कमप्लेनबो खालामा, खुद्रियाखैमोन बे। They talked sometime each day and then took leave. बेयो सामफ्रामबो एन्जरा सियालजों दसे दसे सम रायलायनानै थांफिनोमोन गावनि फालोखौ लानानै। Every day as the rats left his den, the wolf would pounce on the last rat in the swamp and feed on it. The group never knew what went on at the tail of the procession. Every day माने सामफ्रामबो एन्जरफ्रा जेला बिनि दन्दरनिफ्राय थांफिनो, उल्फा लास्टखौ जोबथारनायखौ बियो बारसिननानै जाखुमायोमोननो। The group never knew what went on the tail of the procession. आरो बिसोर लाइन थाङो नालाय एन्जरा फारि फारि, ओमफ्राय जोबथारनाया दि माहाय थालाङो रावबो आन्दाज गैया, गावसोरदि माखासे जामगासिनो दं बेखौ थाल गैयानो। This went on for many days. बेबायदिनो सामफ्रामबो मासे मासे जाजाबाय थानाया गोबाव सम जाबाय। As the population of rats began to dwindle, the chief realized something was wrong. He suspected the wolf had a role in it. However, he could not be sure. दाना बिसोरो सामफ्रामबो जाजायै बिसिनि संख्याया खमायलांथारनो हमबाय। ओमफ्राय बिसिनि लिडारा आन्दाज मोननानै माबा मोनसे गोरोन्थि जानानै दं, रं माने गोरोन्थि, भुल जानानै दं सानबाय आरो बे सासपेक्ट खालामबाय, माने सन्देह लाबाय सोरखौ? उल्फखौनो सन्देह लाबाय, सियालखौहाय। बेनो मावथारगोन बे माबा मोनसे। However, he could not be sure. नाथाय बियो सुवर नङामोन आरो, नोंमारगौना नोंमारा सानदोंमोन। The next day, the chief decided to stay at the end of the swamp. दाना अखानायै बे सियालखौ नायबावबा चिफआ लास्टआव थाबाय, जोबथारनाय बयनिख्रुइ लास्टआव, फालोनि जोबथारनायाव। After the evening visit, as the group was leaving the wolf den, the wolf lunged at the last rat as usual. दाना जेला बिसोर थांफिनो बेबायदिनो लास्टनिखौ बियो उल्फा बारसिनबाय। But the chief was careful and alert. नाथाय बिसिनि फालोआव लास्टआव थानायाथ' गावसिनि गाहायसो, चिफसो, बेथ' मिथिखाबाय, एसे आन्दाज मोनखाबाय लानाय, बियो केयारफुल, बिराद साबधानै दंमोन आरो। He quickly stepped aside and avoided the attack. बे थाबैनो मा होनो गावखौ साइड खालामनानै बेखौहाय हमनो मोनस्लाबासै उल्फा, एन्जरखौहाय हमस्लाबनो मोनासै। So you are neither lame nor blind and not breathless as you saw to be. होमबा दानिया नोङो लेमबो नङा, लेंग्राबो नङा, ब्लाइन्डबो नङा, माने खानाबो नङा, आरो
breathless माने हां लाख'नो हायैबो नङा जेरै नों देखायदोंमोन quip the rat बिदिसो होमबा नोङो होननानै एन्जरा बुंबाय then दानिया upon his order बे एन्जरनि गाहायनि अर्डारनि सायाव the pack of rats beat and seized the wolf गासिबो एन्जर फालोआ ज' फैनानै बे गावसिनि गाहायनि अर्डार मोननानै बिसोरो एन्जरा मा खालामबाय सियालखौहाय अरबाय खेखेखाखा बिसोर अरफबबाय आरो ज'यैनो he ran for his dear life crossed the river and was never seen again दाना एन्जरजों अरफब जानानै सियाला जोबोर खारनानै दै बारनानै आरो मालाबाबो नुजाफैफिनासैनो बे जायगायावहाय मालाबाबो फैफिनासै बेनिफ्राय जों मा लेसन सोलोंनो माने जों गाज्रि मावोबा सानसे नङाखि सानसे हमजाखायो अलसिया जानानै जानो सानोबा एबा सिखाव खामानि मावोबा सानसे नङाखि सानसे हमनो हायो बेखौनो बे सल'आ जोंनो फोरमायदों दा नोंसिनि थाखाय सल'खौ आरो नोंसोर खोनासंबावनो लुगैयोबा बेबायदिनो इंलिश रिडिंबो रोंगोन नांबावगौबा कमेन्टआव खिन्थाहर आङो नोंसिनो गुबुन सल' लाबोबाय थागोन उन्दैफोरनि मोजां सल' दं बे बिजाबावहाय